Oke, ini biar bakal selalu kau udah video benar dah. Ayo coba. Oमफ्राय फिथाइ जि मोजांलै नै ख्रि-ख्रिनो फिथाइया नायदो सोरबा गायनानै दोनखानाय बायदि आरो साइबा गायनाय मोनदां गोदो सोरखौबा गायहोनाय मोनदां ओमफ्राय जों बेहायनो फिथाइखौ नुनायखाय जानो लुगैनानै बाइक लाखिलायनानै गाखोबाय आरो दंफां सायाव ओरैबायदि थान्दा दायो बरफ गोलैगासिनो जोंनि एरियायाव कैसा लगा मेरा मजाक माने कम्बल जोमबाबो आग्र मोनाखै आरो गुसुआनो अयथासार गुसु आयौ नोंथांमोनथिं बिदि गुसु जादोंना जायाखै मिथिया आमलाइखौ आं नै प्लास्टिकसो खाबाय आरो खाबावनोसै र' बारा गिदिर जायाखै आमलायाबो फिसा-फिसासो होमबाबो बिराद टेस्टि आरो बरियानो र' खाजोबना लांसै हामा नै थुनिसिया नै बानलु फिथाइखौनो दोनथारा ai फान्थाव बिबारखौनो नै थाइनायखौ नाखाय बेखौ नै आबैनि आबौ मालाय बानलु फिथाइ थाइदों ओमफ्राय नै दालायखौबो सिमफायना दोनबावबाय नायगोन हा अख्राया नै बानलु फिथाइ खानो मोनैनि मारामनि फिसालिया ओरै आलौ होनानैखौ खाहोनानै ओरै आलौ होनां मैयानि एम्फौआ खर'आव बिबार लालायनाय बे बानलु आलौनासो थायो दानो मिनिगोन दै खादे आबै दे खादे आयै फान्थाव बिबार बारनाय खाय ओरै दसेनो बावबा मासो गाज्रि बेलाय नाहरलाय मा खागोन नोंलाय मा नागिरदों मा नाहरलाय नायनो ओइ मोखांखौ नायनो आयो मेंख्लं नालाय देरनानै बिराद गाज्रि जाबाय बे धनिसिखाया दुस्थ' हाबाब नायदो धनिसिखाया थास' बिबारखौ मादि सायफ्लेजोबखो मानजोबगोन दा ओइ मानो खाथ' दुस्थ' मैगं सायलायथारग्रा जाबाय नोङो लावथिया बोरो खाथ' हनै मामाया बुनो नागिरदों खाथ ओइ नै मामाया आप बुंदों ओइ नायलाय मानगोन मानो थास'आ फैदो एसे फै आखाइ सुनो फै थ' आखाइ सुनो थ' मोसौ लायनो नागिरदों धनिसिखाखौ बानानै धनिसिखा फिसाया नै गामसा जिलायलायनाय गानदों गोरिब अबस्था नालाय जिला जिथाखौनो गानाबानो अबस्था गैला इउटुबारबाबो खामानि गैया फिसाजोखौनो बानो रोङा नै नालाय ओमफ्राय खिथुसो गांगुर जालायलायो नै मोसौ लायनोसै आरोना मोनाबाय नालाय बख'खानोसै मा आखाइ बख'नांगौ जाखो बिबैया लायग्रोनो थांबावबायसो मोसौआ बुरजा जायो नालाय एसे बिराद लायनो बायोब्रा बियो मोसौखौ ओमफ्राय जि बखियो मोसौ लायनांनायनि जि आथिङा लेथ्रा जाजोबसिगोन होनलायथारो आसि बिमाखौ जि नारें फुयो ओमफ्राय थोरसि खुरै सुनाय थां माथां सानफ्रोमबो हाथफ्लाजों जेन थोरसि खुरै मानजियो आरो बिराद नारें फुखायो आथिं आसुगुर आखाइ आसुगुर साफा खालामनाया साबोनखौथ' खेबख्लाब गारजोबो बालाजों जि मानजियो हरलाय ओइ बोरै मोनदां फिसाजो बानायनानै
Saklah, saklah. Macam tak. बोरै मोनलाय मेथाइआ बिखुङाव बानानै बोरै मोनलाय मेथाइआ बोरै मोनलाय मेथाइआ आं बावबायलै मोजांथारमोन मेथाइआलाय सुजुनाय बिबारनि माला होनलायलायनाया मेथाइआ सोरखौ नेदों नों अनसुला बिफा बिखुङाव गथ' बानानै बिमासो होनो आरोना ओमफ्राय आं बिफा होनबाय मालाय मेथाइआ बिराद मोजां आरो बिराद मोजां खोनासंखायोमोन आं सिगां बिराद मोजां मोनखायोमोन बे मेथाइखौ जि मोजां मोनमारोमोन आं बे मेथाइखौ गाबनो ओंखारलायो आं नायोमोन दै बारदों दै आबै होनलाय दे आबै होनलाय आबै होनदों होनलाय इस अ नै मोसौआ बिमा बुरिबो मोसौआबो नै माथाम आरो माथाम दंबावोसो दामब्रा गिदिर गिदिर मानै ओमफ्राय दामब्रा मासे दंबावो माइ जानो नागिरो बिराद गाज्रि होबाबो मोसौ लाबाबो दैज्लां समावनो बिराद खस्थ' जायगायानो ब्रे गांसो फिसाखायनो मोसौआ बहाबा मानसिया बहाबा थैयो दाउ दुलाबाथाय मोसौनि खिबु मोनखियो मानसियानो नोंलाय नोङो दाउब' जात हादिदग्ला जात मा जानानैबा थार हायथा थार गाथिया जोनोम लाफैयो सिगाङावनो मोनथिनायमोनबा जौनायनि मुलि हरामोन मानो बोरैबा लटारियाव मोननायखायसो दा लाजिनोबो नङा देनां नों बोरायबा र' थखन थुनांबा थिगसे बारल' बारल' मोसागोन आं दाउस्रि देलाय खुरिया फारिया गाहाबा मा बेसेबां साइज थाय फ्रियाव मोननायखायसो लाबाय आं लटारियाव नांनायखायसो नै उदै ओंखारहांदों नै बाय बाय होनलाय उदै गेन्द्राद्रा जाहांलायबावदोंसो बिथाङा अबाव मोसौ मासेखौ खागासिनो मानो खायाखै खानायखौ नुवाखै फिसौफ्रु गोबोरखिनि एम्फौ नायलाय खावलायानो गोबोरखिनि एम्फौआ बेसेबां हासार जायो मिथिगौ नों बुरबक माबायदि एङो नायगोन आं र' फिसाजाबो बिराद बुजिलै मैला जाजोबखाबाय नाय हायाव उन्दुयो बियो नै धुनिसकिया केक जादों मालाय Milih tunggu ni. टेस्टि Milih मेथाइ दंबावोसो नै बेलाय आंनिसो गैला नोंनि नंला बियो आयै नै अमा फिसायाबो आदार जासिगोनलाय आरो जासुलिफोरा नाय बिराद दुस्थ' गोजाखा 1 मिनिटबो थाखाया आदार जानो फैनायानो रेडि दोनबाय थाखानांगौ आदारखौनो बुथारलायबाय नै सेलायलायबाय जानाया
गैया नै मालाय बाराबा बारा गोबाव गैथारला र' साप्लाय खालामथारनोसै दुर्गा फुजा लोखि फुजानि दुर्गा फुजा लोखि फुजानि खासो बियो गिदिर गिदिर जाथार